थांनाय हर गेजेरनि गोब्राब बार अखा आरो अन्थाइजों देकापाम हालामनि गोबां नखरफोरा खहा जादों। धेमाजि जिल्लानि जनाय महकुमा देकापाम पन्चायतनि सिङाव थानाय गोबां बर' गामि फारियै फाथैबारि, गयबारि, देकापाम तिनिआलि, देकापाम सान्तिपुर, बिबारि गामिनि गोबां सुबुंफोरनि न'आ मैया हर गेजेरनि गोब्राब अखा आरो अन्थाइजों गोबां खहा जादों। गोबां सुबुंफोरनि न'नि उखुम आरो थिङा अखा अन्थाइजों गब्लंजोबदों। रायजो राजाफ्रा फोरमायनाय बादिब्ला बैफोर खहा जाजानाय सुबुंफोरा मैया बार अखा आरो अन्थाइजों दुखुनांथावै आलाय सिलायै हर मोनसेखौ बारहोहरनो गोनां जादों होननानै फोरमायदों। मैयानि हराव जालांनाय बे दुखुनांथाव जाथायखौ दिनै फुंबिलि समावनो सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मुस्रि जितेन बर', गाहाय नेहाथारि रनजित बसुमतारी, धेमाजि जिल्ला UBPO नि लेङाइ आफादगिरि मुस्रि रबिन बर', लोगो नेहाथारि मुस्रि राजु बसुमतारी आरो देकापाम हालामनि गामि गाहाय मुस्रिमा सुमलता पेगु बिथांमोना खहा जाजानाय नखर नखर थांना नायगिदिंहैनानै खौरां लाहैयो। मख'जाथावदि मैयानि बे अखा आरो अन्थाइजों फाथैबारि, गयबारि आरो देकापाम तिनिआलि, बिबारि, देकापाम सान्तिपुर बायदि गामिनि गासै गं 70सो नखरफोरनि न'आ सिलिंखार जादों होननानै मिथिनाय जादों। दाथ' फैनाय हरनि खोथा जोंबो मबाइलखौ गिनानै सुइच अफ खालामना लादो। ओमफ्राय बिदिनो 10थासो बा 11थासोआव फैदो जानांगौ आरो। फैनायाथ' एसे गिदिरै फैदो, जेनेबा न' गब्लंनाय हिसाबैथ' एसे गिदिरानो फैनांगौ जानांगौ। जोंबो दा हरनि सम गथ' लाना बाहेरावबो ओंखारनो हादियासै आरो मालिकबो गैया न'आव। बेनि सायाव जोङो हराव एसे खम जानायाव सिखारना नायनायाव सिलायावथ' एसे गिदिरानो फैनाय नुदो। खननाबो दोन्दोंमोन, जेनेबा गाबोन फुङाव सोरबाफोर फैबा दिन्थिनो होननानै। बेखौथ' दा जोंथ' लाखिनाया नालाय गुरिजोबलांदो आरो गिदिरखौनो खनना दोन्दोंमोन जोङो फैनायावथ'। खावनायजों जोंथ' दा हाजिरा खामला मावना जाग्रानि मानसि फिसा, जों दा आरो बिदिनो माबा गोजौनिफ्राय अनसुंथाइ लुगैदो आरो, जेनेबा गोजौनिया अननानै मा हरो जों बेखौ लुगैदो आरो। एसे अनसुंथाइ हरोबाय मोजां हामगौ सानदों आरो जोङो। सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोन साफ्रोमनोबो साबायखर बावहरग्रोबाय। आरो नै जोंजोंनो नुजाथिफैनो हाबावदों, जोंजों लोगोसे जोंखौ हेफाजाब होफैदों जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि आरो लेङाइ नेहाथारि बिथांमोना जोंखौ थोजासे मदद खालामफानो जोंनि दिनैनि बे दुखुथिया नखरखौ बेरायनानै नायफैनाय हाबाफारियाव जोङो जोबोद मोजां मोनदों। दख'रान जानानै बिथांमोनखौ जों दख'रान जानानै साबायखर बावनाय थादों। बेहाय खोब दुखु गोनां बाथ्रा, जिहेथु दिनै थांनाय हराव गोबां अन्थाइ गोलैनायजों लोगोसे अखा हानाय आरो बार फैनायजों जोंनि सानजा सानजारि नोगोर खौसेथि दख'रा बर' सुबुं आफादनि सिङाव थानाय गयबारि, फाथैबारि, लोगोसे सान्तिपुर आरो बिबारि गामि, लोगोसे देकापाम तिनिआलि गोबां गामियाव बे गोबां अन्थाइ गोलैनायनि जाहोनाव न'आ गब्लंजोबलांदों। बेखौ जों नायगिदिंफैनानै दख'रान जाना नायगिदिंफैनानै जोबोद दुखु मोनदों। जिहेथु बिथांमोननि न'खरा अखा खरसे हाबोयोब्लाथाय थानो गोबां अलखदाव गोलैगोन। दा ओंखायनो जों जोबोद दुखु मोनफैदों दख'रान जानानै। जिहेथु बिथांमोननि न'खरखौ जोङो बेरायनायनि गेजेरजों, नायगिदिंनायनि गेजेरजों जाबायदि दुखुआव नुबोबाय, दा बे खोथाखौ जोङो सानो, जोंनि दख'रानि जानानै जों मोनसे खावलायनो सानो जे जोंनि गभर्नमेन्टनि जाहाथे दैदेनगिरिफोरा नायगिदिंफैबावनानै जाहाथे बिथांमोननि न'खरखौ एसे राहा लामाफोर होनो हायो नामा, जों बेखौ आफादनि जानानैबो लुबैनाय थागोन। जिहेथु बिथांमोननि न'खरा दासान्दि सोलिनो हानाय गोबां असुबिदायाव थाहैबाय। दा ओंखायनो जों लुबैजागोन दख'रान जानानै बिथांमोननि न'खरखौ जाहाथे गभर्नमेन्टआ थाबैनो नायगिरना होयो। फारसेथिं जों मोनसे खोथाखौ खावलायबावनो सानो, जिहेथु आथिखालाव बे PMAY नि जा मोनसे गभर्नमेन्टआ आसनि लानानै दोननाय दङ, बे आसनियाव हयथ' बिथांमोननि न'खरफ्रा सिरियाल नाम्बाराव गोलैयाखैब्लाबो जाहाथे दुखुथिया न'खर हिसाबै बा दुखुआव गोग्लैनाय हिसाबै बिथांमोननि न'खरफोरखौ जाहाथे गभर्नमेन्टआ
नायग्रोना होनो हायोबा मोजां जागोन बेखौ जों दख'रानो जानाबो नारसिननाय थाहैबाय। दा जों नायगिदिंनाय हिसाबैथ' दरब्रै दरबा गामि बा नैबे देखाफाम ओनसोलखौनो होनना बुंनांसिगोन जोङो। बेवहाय जोंनि नायगिदिंनाय हिसाबै गासै 60-70सो न'खरा बेफोरबायदि अन्थाइनि गेजेरजों जाहेथु गब्लंजोबनाय जों बेखिनिखौ बेरायनानै नुनो मोन्दों। बेवहाय गोबां खहा जानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि। दा बेखौ जों दख'रानो जानानैथ' सांग्रां हिसाबै जों नैबे खोथाखौल' बुंलांनांसिगोन जिहेथु बार अखानि दिना फैगासिनो दं हिसाबै जोङो बेखौसो जोङो बुंसिगोन जिहेथु बेफोर बोथोरनि नारसिननाय बा इसोरनि नारसिननाय मोनसे मब्ला मा जागोन जों बेखौ बुंनो हाया हिसाबै जों मोनसे खोथाखौल' बुंनांगोन जोंनि ओनसोलनि जोंनि रायजो जानाय रायजो राजाफोरखौ न' बांफोरखौ जाहाथे एसे राफोदै एसे बानायना लानो हायोबा मोजां जायो। हयथ' बोथोरनि नारसिननायनि गेजेरजों गोबां बेफोरबायदि खहाया इयुनाव जानोबो हागौ। आरो मोनसे खोथाखौ जों बुंथारनांगोन जोंनि गभर्नमेन्टनि बा जोंनि सरकारनि दैदेनगिरि बिथांमोना बेफोरबायदि दुखुआव गोलैनाय जाय बिथांमोनखौ जाहाथे मोजां नोजोरजों नायनानै जाहाथे हाबाफारिफोरखौ मोजाङै मोजां मावफुंना होनो हायो बेखौ जों दख'रानो जानानै नारसिननाय थागोन। गिबि गिबियावनो साफ्रोमनिसिमबो आं सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बरायग्रोबाय। बे मैया थांनाय हरनि जानाखि अखा सारअन्थाइ फैनाय बेवहायथ' आं गामिनि हिसाबै जोबोद दुखु नांदो जे जाबायदि बोथोरखौ नायनानै ओरैबायदि अबस्था गाज्रि सोरनिबा न'खराव दिनै हाजिरा मावाबा बोथिसे ओंखामखौनो मोनजाया। बिथांमोननि न'खरा दिनै अन्थाइनि माबायाव थिङा गब्लंजोबनानै माने अबस्था गाज्रि। बे दा मोनाफोराव जुदि अखा हायोब्ला बिथांमोना थानो हानायनि राहायानो गैया आरो। गतिके आफादनि जानानै आं बेखौ खावलायनो सानगोन जे जोंनि आसाम सरकार जोंनि BKWCनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोननो जोङो माबा मोनसे सरकारनिफ्राय जे राहा होनो हायो नामा बेखौ जाहाथे जों आफादनिफ्राय नारसिननाय थाबाय आरो जाहाथे बिथांमोना नायगिदिंना फैनानै जे बिथांमोननो माबा मोनसे खालामनो हायो नामा। दा दानि आफादगिरिया फंनैसो बाथ्रा बुंलांबाय जे जोंनि PMAY मुं थानाय बिथांमोननि लिस्टआ जेनेबा सिरियाल बायदिसो होलाङोनो। दिनै दुखुथिया न'खरा जाय बिदा एकदम अबस्था गाज्रिसिन दं बिथांनिया सिरियालाव दङब्लाबो बा सिरियालनि बारगायाव दंब्लाबो बेफोरखौ जाहाथे गभर्नमेन्टआ नायनानै जाहाथे लिस्टखौ नायनानै जुदि बिथांमोननो PMAYखौ होग्रोनो हायोब्ला बे जोंबो आफादनि जाना जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो।